लाबाय बेनि थाखाय जोङो आर'ज मेथाइजों जोङो इसोरखौहाय जोङो बाख्नायनायजों जोङो बेयाव गुरैयै जोङो आर'ज खालामनानै जोंनि गोसोआव जोङो
थि जानो थाखाय आफा नों हेफाजाब होबाय आरो जों बयखौबो आफा नोङो दैदेननानै लाबाय हामबाय नोंखौ आफा जोंनि गासैबो जागायजेननायनिफ्राय आफा बे जायगासिम सफैनाय समसिम आफा नोङो जोंखौ दैदेनबोनायनि थाखाय आरो आफा जोंखौ नोङो गोबां समनिफ्राय आफा जोंखौ गोथाङै दोननायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों आफा नोङो जोंनि गेजेराव उपस्थित जानायनि थाखाय आरोबाव नोंखौ हाजासे हामबाय होनदों इसोर आफा नोङो बे समाव आफा जोङो जोंनि गोसो मोदोम जिउखौ आफा जोङो नोंनि गथायदों आफा नोङो जों साफ्रोमबो जों नाजावदों आरो बे समाव आफा जोंहा गोबां हाबाफारिफोर दङ आफा नोङो बे हाबाफारिफोराव आफा नोङो जागायजेननायनिफ्राय जोबजासे जों साफ्रोमबो जोंबो लोगोसे थाङो हामबाय होननायजों आफा बे सम आरो जोंनि गोसो मोदोम जिउ बाखि प्रग्रामफोरनि नेटवर्क होबथायनानै आमेन